उफ्रा बिसायख'थिया बेवहाय सोलिनो थांगासिनो दोङो आरो जों बिटिआर ओनसोल हिसाबै जोंहा 30 नं सिडली जि बियाब बे बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दोङो बे हिसाबाव दिनैनि समाव जिखिनि माने इउपिपिएल थामहिनबा एनडिएनि जिखिनि बिजाथि बे बिजाथिजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरखौबो बेवहाय मुं थिसननाय बा नमिनेसन होनायखौ नुनो मोन्दों आरो फैगौ जिहेतु समा दंबावो बेवहाय नमिनेसन बोखांनाय आरो नमिनेसन कारेक्सन जानाय बे समा दंबावो आरो जों फैबाय थानाय जि सम बे समा जोबनायनि उनावसो जोङो बुजिगोन दे बेवहाय मा रोखोमनि बादायलायनाया जागोन दिनैनि समाव जि मोनसे बादायलायनाय बे बादायलायनाया गावबा गाव दोलोआ बेवहाय खालामगोन आं बिटिआरनि सासे एसे दायित्व गोनां व्यक्ति हिसाबै आं बेखौनो खावलायगोन दे जि बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थि जोंनि बिटिआर ओनसोलाव बे गुबुन गुबुन बिसायख'थिफोरा जेरैबायदिहाय मोजाङैनो जोबलांबाय नैबे फैबाय थानाय जि 30 नं सिडली बियाबनि जि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाबो जोबोद मोजाङैनो बारलांगोन आरो बेवहाय गावबागाव जिखिनि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया जोबोद मोजाङै फोजोबनो थाखाय आब्रुथिनि गेजेरजों बिसायख'थिखौ माने फोजोबनो थाखाय गावबागाव हान्जाया बेखौ जोथोन लानांगौ आरो गावबागाव हान्जाया बेखौ मोजाङै फोजोबनो थाखाय गरन्थ लानानै बिसायख'थियाव बाहागो लानांगौ दिनै रौता बर' बाजार बे रौता बर' बाजारनिनो सासे थागिबि सुबुं आदुला कसारी बिथांनि जि गोसोखांथि बे गोसोखांथियाव नैबे ओनसोलनि दखरा बर' फरायसा आफाद लोगोसे संघ आरो बेबायदिनो रायजो राजाफ्रा लोगो नांनानै बेवहाय रुंसारि आदुला कसारीनि जिखिनि बिथाङा थांना थानाय सम बे थांना थानाय समाव बे ओनसोलाव जिखिनि फसंथानफोर बेवहाय सोलोंथाइ फसंथानानो होन गुबुन गुबुन फसंथानफोर गायसननाय लोगोसे बे ओनसोलनि माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानानै जिखिनि जेंनाफोरखौ बिथाङा गावगायनि थांना थानाय समाव फोजोबस्रांनो हादोंमोन आरो बेखौनो एसे गोजोर खालामनो थाखाय गमामायैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ मोनसे मोजां मोनसे गरन्थ लादों आरो गरन्थ हिसाबै दिनै फैयै फैयै रुंसारि आदुला कसारीनि गोसोखांथि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथि गेलेनाय बादायलायनाय आरो बे जोबथि गेलेनाय बादायलायनायाव आं बेवहाय बेखेवगिरि महरै आं बाहागो लादों बाहागो लानानै गावखौनो गोजोननाय मोन्दों जोबोद आब्रुथिनि गेजेरजों जोबथा खेलाया बेयो जाबाय थादों आरो बेनि गेजेरजों गमामायैनो जों नैबे ओनसोलनि जों बिटिआर ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि रायजो राजाफ्रा गमामायैनो जोंनि फैबाय थानाय जिखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरनो मोनसे मोजां मेसेज मोनसे मोजां रादाब गमामायैनो होनो हागोन आरो नैबेबायदि जिखिनि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों गमामायैनो साफा सुबुङा गावखौ गायसननायजों लोगोसे समाज आरो न'खरखौबो गायसननो हागोन लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोल आसाम आरो भारताव बेयो मोनसे मोजां गावगायनि जिखिनि गायसनथाय बे गायसनथायखौ गायसननो हागोन आं बेनिखायनो नैबेयावहाय जायफोरा बे बादायलायनायखौ बेवहाय माने बानजायदों बे बानजायगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बे जि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनाया जाहाथे इयुनावबो सोलिलांबाय थायो आं बानजायगिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि जिखिनि मिडिया बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनानै दोनबाय गमामायैनो बियो जाफुंसार जाथों आरो बियो जाफुंसार जागोन।